Hey guys, welcome back to my channel. Saha Tuntulu abo jabai thado. Tuntulu, how are you? Tuntulu ma khabar bung de? Moजां होन. Dakhli bawe agai bamneya? Moजां होन. Bagorbaय. Oi guli. Lado. Bawa manja. Bawa. Ayo sana bawa. Nों खोनसे ABCD फरायना होलाय. जा EM जाखायबाय. नयजों बोग्रि जानो नागिरदों. वाव बोग्रि! फानलुआनो मादि जाखो? हा? आलुए? ओइ किबा हरावती पूजात किबा जाम दे मयना? Kod. माছ बाटर जाम हा? सबे हबो? Gija. Jadi kau lagi. Gede na? Hello, Mister. Gede na? Nih, जों दा बोग्रि जानो जगासिनो. Ha? आंबो जानोसै. Hey, hello, hi, bye bye. किन्तु नेनो देखात बोग्रिटु. किन्तु रम. Tenga, bu tenga. बायदि टेस्टि नुखादोना जेन जाजोबगोन आरो. आं थाइसे टेस्ट खालामनायनोसै माबायदि. नों टेस्ट खालामखांबाय दा दाब्ला? जा दावलानि बियावसो निसो दै. दावलानि बियावसो निसो दै. गोथावमार. बिद्दा? देबा गोथाव जाया ना बुंदो जि थगायखायोले. देनोबा नों नारा खबरा गथा जानो. आंखौ बुंबावदायो. खाली स्टेटास एकेडि मान खाली स्टेटास की हर जानाने Ana mobile खाना जाबाय आं गोदान मबाइल नांसिगौमोन दे बे आं बायना होगोन ना रो बुंफोराबो मोनाखैना दाबो इटेमा साबस्क्राइबारफोराबो आंखौ अनथारा भिउआनो जाया इउट्युबनिफ्राय फैसा मोनबा मबाइल गोदान लासिगौमोन आङो आंखौ मानसिफोरा इउट्युबनिफ्राय फैसा मोनबाय होननानै सानो आंखौबो बुङो नोंसिनि भिडिअआ फैसा मोनाखै नामा होननानै आं मिथिया होनना बुंबाय थायो बेसां फैसा मोनो होननानै ओहो फैसा मोनो ना मोना होनना सोङा बेसां मोनो मा नुजाब्रा दाउखा जानाय फिसा. Zebra, दाउखा जानाय फिसा दे नाय. ओइ ना दाउखा जानाय फिसा. देलै बोग्रि जानो नागिरदों नै. स' लोगोफोर नै आंनि खानाय सिनबाय नै. Tuntulnya खानाय सिनबाय. खानाय खामनो जाबाय. Tuntulnya आंनो हावलार हरनो नागिरदों बिथांनिफ्राय आं मबाइल बायना हावलार लानो नागिरदों 30,000 लाथ'नो आरो बे बेसां 50,000 ইয়ারপৰা ধাৰ লৈ আছো মই পইচা মোবাইল কিনিবৰ কাৰণে 1 লাখ आं मा मबाइल लाबा जागोन बैना 2 लाख 3 लाख बैना मा मबाइल लाबा जागोन आङो नोंबा मा मबाइल र आंनो नामखौ बारा मिथिजोबा र आइफन थ' मोननाय नङा 1 प्लस खौ मोनगोन दां ने 1 प्लस खौनो मोनगोन दा 50,000 दङ ना बेयावहा 30,000 अबेयाव 30 बेयावहा 30,000 अबेयाव 20,000 what बेयाव 20,000 बेयावहा बिथाङा आंनो मबाइल बायना होगोननो 1 प्लस धार लाथ'दो मिथिखागोन आरो थु मादि मोनलाय मेथाइया जुलि खन मादि मोनलाय राजा नोंनि नोमफाया फाथै बेपारि ओमफ्राय जिनिके चिन्ता वादा नोंजों आंजों हाबा जाथाव मादि मोनलासना हे गाइस जों दा आरो ना सारहिनो नागिरदों जाब्रा आलु खेतिबो खामना दोनदो बो आलु खेति आलु सारु जायो मोसा देबैने जिनिके चिन्ता वादा नोंजों आंजों हाबा जाथाव
नै बेवहाय मैना इयाव इटा बनाय नामा खबदोसो नागिरदो बे इटाखौ लाबोदो बै हाखरखौ खब नागिरदो ओमफ्राय जों सारगोन बैयाव नाखौ नै दा बिथाङा ना सारनो नागिरदो नोंखौ मोनाबाथाय मैना होजाखागोन नायनि र' दे फोरोंहे Let's go. Apa saja nasar. Giliran ini ya? Lagi. Let's go. Raza. Raza kah? Ayo gerang mina. Garang, dengo. Dek, roro mo장 deh. Garang deh. Trời ơi, nggak sih? Ini saya apa sana? King dong, king dong. Nah, kalau kamu gini beda nih. Gini beda ya hati. Mende, Ro. Ayaba suna ayaba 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 Partai selang, apa? Ele natu macam kokon ele. Oh, boleh. Oh, boleh. Nih natu kan wakai. Nih natu ah. Oh. Tadi mama minum kena so. Dah buria. Mana? Buria. Dah apa natu macam bawa tang beli gedor mana? Mana? Buria. Nama. Nah, pitikri. Mana? Kima sih? Kimas, mabu mulai mana buria? Anu nggak, hang badi kasungin ya lemina. Ya teh kim setat, pakla. Ini dong lockdown oleh ada bazar ada itu sih lockdown saya sih ini bunga rebuja sudah sih soalnya nung sulit orang jebak Turun nomor. Mana ide? Mana? Lukil. Na mình bay lấy na mình bay. Sau dây đẹp gần. Teng. Onla जों संगोन बेखौ अनलाजों मोनसाबाय दे नै बिथाङा सायना हरजोबगोन नाय जोंहा मागोनि लास्ट फिथा होनदो दे हागोन ब्रा गिनाया गिनाया नारथा खालायलायदो ब्रा आं संनो नागिरो